वासे जाखागोन मोनसेयावनो लोगोफोरनि वेलकाम बेक टू माय चैनल स' आङो दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने आङो जुखाम आबादा मावनानै दोनबाय दोननायालाय आरो मा जादों दायो ओरैबायदि दाननायनि समावहा फाइनाल समावहा ओरैबायदि माने अखासो फैगासिनो दोङो आरो दाननोनो मोनाखै आङो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो नै जोंहा गार' दानना बायदों माहाय बिजाइनिखौ दानबाय आरो ना माहाय ओमफ्राय दायो निजे दानगासिनो दं देन्जार मोजां नुखाबाय दाननानै आयु नायलाय मासि मोजां नुखो आयु जि समायना नुखाबाय फिथाइखौ हनै नै जोंना मिस्टारा दानगासिनो दं मानसिफ्रा नैबेयाव दानो नालाय दा आंहाथ' क्लियार जायाखैना बेनिखाय आङो माय रानहोनानै बिलाइखौल' दानफिनना होदों आरो जोंनि राजाया बोरमा गुमदोंदां न' बोरमा गुमदों अरबिन्द'आ Macam lain lah ni ya, cuma ikan sini mana sini le, salah ni le, salah, makan sini le, salah, itu mana aku ini, salah, ikut ni, tu kita ni lah, ikut ni, kita, sudah ada apa ni, sibuk dah ni, biar dah, tu ni bisa dah, dah lawan sini dulu lah. Mana tanggalnya? Mana dong? Coba. Apa yang sudah? Ayo sini kita pakai sini. Ini tu berapa deh? Nih, ngapain deh? Karena dia enggak. Jadi kau sih dan kembali. Dah ini jadi kau suruh dan pasno. Kita kena hari dan jaga dot kita. Mana bihan gitu, bihan bisa, mana biar Ini ada ya, kamar ya. Ini kamar ni, ni saya hor, kepsi na hor lai, kepsi na hor na, ini ayo kepsi na hor, na hor. Ini kamar ni, rumah ni, kepsi mana ni saya nama. Kalau kita mau enggak, kalau kita kopi no, bre, anggur kita udah nih, sudah, saya ni langsung, jadi pengen sikit langsung. Bisa, boleh, bisa. Mau beli, ya ini harus pengen sikit langsung, terus sama ni. Mau bilang kamera kok mati sini kemari dan nggak bisa sini dan saya kira ini biarnya jebta ben jebta dan nanti biar gitu bisa nanti deh bisa habna ya sih bangdrai gue hindra jabe nih akhirnya kaci jabe nih habna lamen jagen gak akhirnya direct dan baran sih gendang direct bijiku dancing ada top-topnya bilai dancing kadang gini kok habne jaga gila usubida mending ya habne ada baila baisi honi buhut baina dong ini ile barjam denjar baila na guys stream terno tar dong kan ijani jabe tanla ini kok jaga oro gidir shin kita hindem sini ayo si postal isor karo sino Joseph sih deh, beleg gitu kan ini ya, doublesnya, bini pitana beleg mana, bais, so doain baik gitu,
बारजों गोलैजोब्बाय नै मोनसेयावनो मासेबां गिदिर दै गोजालै बाव नै दै थाबाय बिराद दै थायो जोंनि हाया माने एसे अखा हाबानो राननो रोङा गिसि थाबाय थायो बेनिखायनो दैनि गोनांथि गैया ओरैनो दै होनांलायनाङा आरो नै फुरा बोरायबाय न' रानबावाखै होमबाबो रानथाराखै नै बिलाइआनो देन्जार थाजा थाजा दंबावोसो नै ओइ इदि राननाय जानांगोन रा इदि इदि दंफाङा बिराद गोजौ गोजौ जोंनिया हासाराव बाद्रायदोंना देहानिया ओंखायनोथ' जोंनिफ्रायनो जौसिनो ओइ मासेबां गोजौनि बेनिखायनो गुलुंजोबनाय रे हरै सिङाव बिराद गुलुंजोबनाय बिनिया बे दब्लायसेनि आरो फानदों दायाव सिखाव लामा इसोर सिङाव नायजाया माथो बोरै दानस्रांजानो माथो न' नुवाखै दां इलाय गावसोर हायस्राया इलाय थांबाय एबार इफा गोजौ गोजौ खालामदों मोजांलै फिथाइया गिदिर गिदिरथार बेयाव गारि जानाय आरो आदानो हरनाय आरो लांदां जाबाय बेखौ थारमाने फाननाय रोङो माने गैया होनबाय बेखौ फैफिननाय फिथाइया मोजां देनां आं बेखौ ओरैबायदि काटिं खालामगोन आरो ओइ फिसा जानोथ' बिदि काटिं खालामगोन आरो लोगोफोर नैबेयावहा ओरैनो नांगोन आरो नै फिथाइयानो थाबाय आरो नुबाय दा माबायदि काटिं बानायनायावबो खिथिगोन बिदि आरो नै लोगोफोर बेबायदि आङो दाननानै दोनदों दायो माने आङो बिजौखौ दानस'वाखै आरो दायो बैसिंहाय जोङो जानो थांगासिनो दङ दै लोगोफोर नै नायलांबाय थादो लोगोफोर नै माने रोमोजोब्बाय आरो दंफाङा नै रानजोब्बाय आरो माने दायो एसे ओरैनो न'आव जानो थाखाय गोराबाबो सावनानै जानो नागिरदों जोङो नायलांबाय थादो लोगोफोर नै बोथोरा ओरैबायदि अखा फैबाय थादोंना नैबेनो आंनिया गय बागाना दा ओरै फैगासिनो नै बिसोरो खानो थांदों नै खागासिनो दं माने अखाखाय आरदों अखाया सिगासिनो दङ रे आंखौ नैबेबायदि जाबाय हरलाय नायनो नै बे एसे फिसा फिसा आरो नै लोगोफोर राबाय नै माने फिसा फिसाखौसो जायो आरो जोङो गिदिर गिदिरा फाननायाव एसे मोजां जागोन ना बेखायनो आङो गिदिर गिदिरखौ खाहोआखै आरो बियो मबाइलाव फिसासो नुदों दे लोगोफोर एसे गिदिर गिदिरसो फुवासेसो जाखागोन मोनसेयावनो बिदि खादों नै होथारदों
दा सावना जागोन ना जि मोजां मोजांखा नै बेगरा मोनसेबो मिस्टेक गैया मिस गैया नै फुरा सोरगिदिं ओरैबायदि मोजांखा बिराद गोदै गोथाव दै नैबे गोलावमलै हरलाय नै बियो नै बिदि जाजोब्बाय आरो लोगोफोर नै मोजां नुदों दा बारियाव नै बेखौ खाखांबाय ना बेखौ खाखांनायखाय आं गाफना दोननोसै आरो नै आसखासो आंना भिडिअ लानाया अखा सिजोब्बायलै मबाइला वाटारप्रुफबो नङाहाय बेलाय मोनसे दायो बेखौ आं जागोन गोथावथार दायो जोङो खाखांबाय खानानै फैबाय आरो माने न'आव जानो थाखाय खादोंमोन माने आनैया लांफैदों आरो बेयावहा खानानै हरबाय आरो नैबिदि लोगोफोर फिथाइयालाय बिराद गोदोर गोदोर जादों माने अखाजोंनो बारा एसेबां नै गोदो गोदोखा नै हमस'नो हाया दै माने दंफाङाबो रोमोजोब्बाय आरो नै लोगोफोर बेबायदि जाजोब्बाय नै आङो बिलाइखौ एसे साफा खालामनानै होदोंमोन माने अखा फैबाय थाबाय नालाय हायासै आरो नै बिदि साफा खालामदोंमोन आङो मोजां नुयो आरो लोगोफोर माने भिडिअ लाबोनो सानाखैमोन आङो अखा फैबाय थानायखाय मा खालामगोन मा थागोन होननानैनो आङो भिडिअखौ सुंद'यैबाबो लाबोनाय जाबाय दे लोगोफोर गाज्रि दामोनसै स' दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोब्बाय लोगोफोर बाय बाय